साननानै नायोब्ला माखासेखौ आं गोसोआव गैला ओरैनो टटेल आङो गानाव मोनसे एलबाम अबेबा मोननै अबेबा मोनसे मोनथाम बेबायदि जानानै टटेल 99टा गान खालामदों आं 99टा सं ओमफ्राय मोनसे 100 जानो मोनसे थाबथानानै थाबाय आरो बेनि गेजेर सिगां आं एक्सटेन्ड जाबाय आरो बे मेम'रिखौ अंबिकागिरि बेबायदि हाबाफारि लानायखौ नोंथाङा दिनै बहुत सेटिसफाइ आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि प्रग्राम बे सिलभार जुबलिखौ लानायखौ माखासे गोदान जेनेरेसनफ्राबो नेक्स्टआव जाय बानायदों बिसोराबो स्कप फैबाय मोनसे लामा फैबाय बेबायदि बानायलांबाय थानो हागोन आरो दिनै जों सिलभार जुबलि 25 इयार्स जालांनाय आंनि गोसोनि गोदैराव जोङो बयबो ज' जालायनानै खुंफुंनो आखायाव लादों बे मोनसे सिलभार जुबलि खालामनाया जोंनि कालचारनि फारसे अननाय जोंनि साफ्रोमबो टीमनि जितु खस्थ' जितु जोङो खस्थ'नि गेजेराव जोङो खालामनानै जोङो दिनै 25 इयार्स जाबोबाय दा बे जोंनि साक्सेसनि मोनसे सेलेब्रेसन होननानै आं सानो जेखौ जोङो बहुत गोबावनि उनाव जोङो दिनै मोनसे गोलाव समनि उनाव जितु सेलेब्रेसन मोनसे जायो 25 इयार्स बे मोनसे साक्सेसनि सिनायथि आरो जोङो बयखौबो ज' लोगो मोनलायनानै बहुत गोजोननाय मोनदों आरो जाहाथे आरो उनावबो आरो मोजांनिफ्राय मोजां गाहामनिफ्राय गाहाम फिल्म बा भिडिअ'सफोरखौ मिउजिक भिडिअ'सफोरखौ जाहाथे खालामलांबाय थानो हायो भगबाननि सायाव इसोरनि सायाव आर'जब्लाबो बेखौनो जिहेतु आंनि गोसोनि गेजेराव जाय एलबामा बै समनिफ्रायनो ओंखारनाय सुबुंफोरनि गोसोखौ गोबां अनसायनाय मोननो हादों आरो दिनैबो बे एलबामखौ गोबां अनसायो आरो नोंथाङा बै समाव बेसेबां बैसोनि समनिमोन बे समाव फाव खालामनाय समाव आरो माबादि आङो बहुत उन्दैमोन आं बहुत उन्दै समनिफ्रायनो आं एक्टिंआव दङ आङो 16 इयार्स जेब्ला आङो बे समनिफ्रायनो आं एक्टिं लाइनाव दङ आरो बै समाव जेथिया आंनि गोसोनि गोदैराव बहुत गिबिसिन बे मोनसे मिउजिक भिडिअ जोंहा जेबो बांद्राय एक्सपिरियेन्स गैयामोन जोंना मोजां मेकआपबो गैयामोन मोजां ड्रेस जोंखौ साजेस्ट खालामग्रा गैयामोन जों गावनो गावखौनो साजायनानै ओंखारोमोन बहुत खस्थ'नि गेजेराव मालाबा जोङो दैसा सेराव मालाबा जोङो अबेबा हाजो खर'आव थांनानै जों एक्टिं खालामहैदों उखैनाय गांनाय बेफोरखौ लानानैबाबो बहुत फुर्ति मोनोमोन जोङो बे टाइमाव आरो जेबो बानाय मेंनाय गैयामोन मोजाङानोमोन माने फुर्ति आरो बे समाव माने खामानिया साक्सेस जानांगौ मोजां जानांगौ बेल' टारगेटमोन आरो जोंहा बेनि अनगायैबो नोंथाङा गुबुन गुबुन एलबामाव फाव खालामबावदों नामा? खालामदों बहुतथा एलबामाव खालामदों मा मायाव नोंथांनि गोसोआव थानाय फोरमायनो हागोन नामा? नामफोरखौ एसे बावलांबायानो आंनि गोसोनि गोदैराव बेनोथ' प्रथम आरो बेनि उनाव दंबावो बे प्रडाक्शननिफ्रायनो आरो मोननै मोनथामसो दंबावो आं नामफोरखौ बावलांबाय बहुत बोसोर जालांबायबो आरो आंहा एसे गेपबो जानानै थाबाय कालचारनि फारसे आंनि संसारनि बेस्थ' आं एसे गेप जानानै दङ